आं खुम्पुइ एकाडेमिनि हेडमास्टार कायसा साक्लाइमुं क्लास 9 टाइ क्लास 11 नि CBSE नि रेजिस्ट्रेशन खालायबायखा बरंनि मुंनि चेक लिस्ट दिखलायबायखा अनलाइन नि ताबुक जरा जे सोलोंनाय र क्लास 9 टाइ क्लास 11 बरंनि चेक लिस्ट नायाखौ कारेक्शन खालायफैयाखौ बरकनो साक्लायजागो नरक खोना 29 डिसेम्बर सारिक दाम थामनि बिसिंगनो नरकनि मुंरक सयदे दं गरै फायनाय बायदि बुङा बुखानि मुं ताइ निकुमारो सयदे सयया फायै कारेक्शन खालायै थांफैदे जे बररक एबा जे सोलोंनाय रक कारेक्शन खालाय थांफैका बरक फायनानै नांगिया आं बुङा बुखा संनो कबकना मुसुंगो नरकनि बुमुंद आकर सयदे सयया वाइसा जों रां रिवै बंनि मुं फाइनाल खायै रहरका गाय ताइ आबो कारेक्शन एबा संशोधन खालायमानिया चिनियागो जरा दंगो म डिसेम्बरनि 30 तारिख एबा 30 डिसेम्बर जरानो अबनि उलसजों उताम खालायमानिया CBSE बाय जों अनलाइन टिचिं जों मानजुइमानो अबनो कारै अ साललाय थांगांखाय बुंनि बागै जों उताम ताइ कारेक्शन एबा संशोधन खालायमानिया क्लास 9 दङ जोंनि 105 ताइ क्लास 11 दङ 181 सावबाय जगाजग खायनानै ककदमा ककदुब्रक नाम्बार नर ककदुब बाय गोरों मानो आं बाय आनि ककदुब नाम्बार दंखा 9436451528 तेवैसा साकिरो 9436451528